खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 18 सेप्तेम्बर 2020 शुक्रबार फैदो दिननि बेलासनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय हेमन्त बिश्व शर्माखौ फेसबुकआव बुथारनो नागिरनाय हाजो होननाय दरसे जायगानि आक्तार आलीखौ हाजो पुलिसा मैयाहाय हराव थाखुमानानै थानाय जायगानिफ्राय एरेस्ट खालामनो हाबाय। मानसिया नैबेनोमोन। नोंथांमोनाबो फेसबुकआव जानला मोनला पस्ट खालामलाबायनाङा, नङाब्ला नोंथांमोनाबो पुलिसफोरजों एरेस्ट खालामजानो हागौ। लोगोसे उदालगुरि जिल्लानि डायमन्ड इंलिश फरायसालिनि बारग' फरायसाफोरा खौसे जानानै दिनै डक्टर राहुल बिथांखौ बुथारनाय जायबा दायनिगिरि बै दायनिगिरिखौ थाबैनो फासि होनांगौ होननानै धरना खालामदों। बुथारनाया मास मोनसे जानोसै, नाथाय दासिमबो दुथांखौ बा दायनिगिरिखौ फासि होनाय जायाखै। जोबोर लेजि जायो जोंनि बे हादोराव। दा बेनिखायनो बारे बारे धरना खालामनो गोनां जायो। गुबुन फारसेथिं आसाम सरकारा जेब्लाबो बर' बिजोंनि फरायसालि आरो फरायसालिमानि जेंनाखौ बिमा बाथुल महरै नोजोर होदों। दा बिनि जाहोनावनो बिटिसि आरो बिटिसिनि बायजोआव थानाय बर' बिजोंनि फरायसालि आरो फरायसालिमाफोरा दासिमबो मोखां सायरर' जानानै दङ। औ नंगौ लोगोफोर, जोंनि बे बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरनि थाखाय आसाम सरकारा बिजाब हराखै, नांगौ बुस्थुफोरखौ हराखै, आरो बिसोरो जोंनि बे बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरखौ बा फरायसालिफोरखौ बिमा बाथुल महरै नोजोर होगासिनो दङ। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मिरु सरकारा आबादारिफोरनि थाखाय बिल पास खालामनो नागिरनायनि थाखाय मिरु मन्त्रि हरसिमरत कौर बादलआ अजद दैखांनायजों लोगोसे गावनि बिबानखौ एंगारनायनि आर'जलाइ गथायदों। माने बिथाङा गावनि बिबानखौ नागारसिगोन। दा बिथाङा मिरु सरकारनि सासे मन्त्रि, बिथाङा गावनि बिबानखौ नागारनानै आबादारिफोरनि थाखाय गसंफासिगोन। लोगोसे बाक्सा जिल्लानि मुसलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय दरसे गामियाव हर गेजेराव दरजा सिफायनानै जिनाहारि खालामग्रा प्रसान्त राभाखौ दिनै मुसलपुर पुलिसा एरेस्ट खालामनो हाबाय एबा खानो हाबाय। बे प्रसान्त राभाया हर गेजेराव दरजा सिफायै जिनाहारि खालामबोगासिनो दंमोन आरो दिनैसो बे प्रसान्त राभाया पुलिसफोरजों खाजाबाय। गुबुन खौराङा जाबाय पेटिएम मबाइल एप्लिकेसनखौ नोंथांमोना मिथिगौ ना? बै मबाइल एप्लिकेसनखौ गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय बोखारनाय जाबाय। पलिसिखौ बा गुगोलजों माखासे दाजानाय पलिसिखौ सिफायनायनि थाखाय बे पेटिएम मबाइल एप्लिकेसनखौ प्ले स्ट'रनिफ्राय बोखारनाय जाबाय। आं बे पेटिएम एप्लिकेसनखौ बांद्राय मोजां मोनखायामोन, आंनिबाथ' मोजाङानो जाबाय। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय हाट सिंगिमारि काटालबारि गामिनि पन्सायत अफिसाव सासेबो खामानि मावग्रा गैया, नाथाय मानै मोसौ दङ। खौरां मोननाय बायदिब्ला पन्सायतनि नेहाथारि हाजि रहमाना सानसेबो मावखुलियाव फैयैनि थाखाय बा फैयैनि जाहोनाव बिदि जाथाया जादों होननानै खौरां मोननाय जादों। पन्सायत अफिसाव माने रावबो गैया, मानसि सासेबो गैया। पन्सायत अफिसाव मानै मोसौ दङ। दा बेनि थाखायनो बेखौ निउसाव होदों आरो बे पन्सायतनि नेहाथारि बेनि सायाव आसाम सरकारा थाबैनो एक्सन लानाय जासिगोन। लोगोसे कंग्रेस हानजाया आबादारिफोरखौ मदद खालामनो थाखाय आबादारिफोरजों लोगो जानानै बा लोगो नांनानै मिरु सरकारनि फारसे बिल पास खालामनो नागिरनायखौ होबथानो थाखाय गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लन्च खालामदों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों कंग्रेस हानजाया आबादारिफोरजों लोगो जानानै गोख्रों सोमावसारगोन होननानै आइटिआव फोरमायदों। आइटि माने इन्डिया टुडे। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय जोंनि बे हादोराव दिनै 96,424 जन सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। बेनिनो 1,164 जन सुबुंफोरा बे गिलु बालु भाइरासजों थैनांगौ जाबाय। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो। बाय बाय।